सनाया माथो मोनफैनानै दं आंनि साय सिगाङाव। मानसिखौ एथ' गोबाव नेनो सोरबा रायनो फैदों आं। दहायनो लिंहरनानै गावहा दासो फैदों रायलायखाया आं नोंजों। नै जाला बे बिनाबाथाय बिदिनोलै मानसियानो बिदि नङा सना बिदि नङा। एसे गोबाव जाबायलै आइयाबो खामानि मावनो होबाय थायो नालाय खामानि मावनानै एसे गोबाव जाबायलै बेखौनो माबा सानबाय थायोलै। सरिलै सना सरि निमाहा होदो। दासो माखौबा रायलायखाया आं नोंजों। बिदि नङा सना आंखौ बुजिनो नाजालै ट्राइ टु आन्डारस्टेन्ड। मानिबा रोङाफ्रा मायाव गेस हाउसाव इंलिस रायलायनो फैदों आंनि सिगाङाव। रायलाय आं नोंजों। देलै जाबायलै सना जाबाय सरि आइ एम स सरि बेबि आंनि बेबि सना। ओमफ्राय बुंदो दाना आंनो मा लाबोदों नोङो? नै थैबायलै दानाबा मा होनबावनांगौलै। नैलै सना आं नोंनो चिकेन चावमिन चिकेन मम' लाबोनो नागिरदोंमोनलै नाथाय बे सामब्राम दखानिनियाव 2000नि खुस्रायानो गैया जाहैबायना बेनिखायनो मोनबोआसैलै सना। नङाबा आं नोंनो एथ' आराम बोननो होखालायबाय नोंनि थाखाय दखानिखौ बेनिफ्राय दा फैसा खुस्रायानो गैया जाहैबायब्रा 2000ल'खौनो खुस्रा हरनो हालाब्रा आंनियाव खुस्रा गैया नालाय 2000 गोजा गथा गथानो। नंखाथारा खदाय थगायनायल' खानसेबो मेथाइखौनो जाहोआ। मेथाइखौनो लाबोफायालाय गावनो फैबाबो खानसेबो मालायफोरनि बयफ्रेन्डफोरा जि जिलापि चिकेन चावमिन चिकेन मम' इनिफ्राय आरो डेरि मिल्क चकलेट लाबोलायो नोंलाय माथो खानसेबो लाबोना होफैया आंनोलाय। बयफ्रेन्डआनो माइबासो रायलायखाया आं नोंजों। नैलै सना रागा दाजासैलै रागा दाजासै आं नोंनो एबार चिकेन चावमिन चिकेन मम' जुलापि आरो रसगल्लाबो लाबोगोनलै माइनाव सना नोंनो एबार आं रसगल्लाबो लाबोबावगोनसो मिथिबाय नों जि जानो गोसो बिहर' बेखौनो लाबोजोबगोन आं एबार लोगो हमगासिनो लाबोजोबथारगोन आं गासैनिफ्राय ए टु जेड गासिखौबो लाबोजोबथारगोन आं नों जानो लुगैनाय सब लाबोजोबगोन आं दखानखौनो बायना लाबोजोबगोनलै नायबाय था नोङो एबार बिहरल' नोङो जेखौ जानो गोसो बेखौनो बिहर नोङो आंनाव। नै बे बांबुलाय थगायालै सना नोंखौलाय मा थगायबायनो एथ' दाउदै बायदिबो दाउदै जिरख'नाय नोङो आंनि सना फिथर माइनाव आंनि लोखि नों नङाब्ला आंहालाय सोर दंब्रा नोंनो जाहोबालाय सोरनो जाहोनांगौ देनाय नोंनो होननाय सना। नै लोखि दाउदै आंनि सना फिथर मानो फोथायालै नोङो खालि डाइलगसो सानबाय थायो डाइलग नङा सना एबार लाबोजोबथारगोन आं नोंनो जि जानो गोसो बेखौनो लाबोजोबथारगोन आं। दे सना मोखाङा आंनिसो जादोंब्रा सना आखाइखौ खेबसे दांनाय नायनि दे। है जाम्बिलाय रावबो गैयालै बेयाव रावबो नङा जाम्बिलाय खेबसेल' नांगोन दे खेबसेल'। मा एसे साफालै सना नोंनि आखायालाय गुरै गुरैनो गरम बोथोरबाबो गुसु गुसु थान्दा थान्दासो मोनलायलांबाय आं लैथोनि दैफ्राव गोजोमना थानाय बायदिसो मोनलायलांबाय आं सना आयु जि बरियाखालै नोंना आखाया माइनाव दासो गुसु गुसु मोनजोबलायबायलां आं। आदि बिदि बुंनो नामा मानसिखौ सोरबा आयु सना मा एसे गुरै गुरै बरियालै नोंनालाय आखायालाय सना आयु मा एसे साफालै सना नोंना आखायानोथ' आसलथे मा एसे साफामोनब्रा। बे सासे गथ'खौ हाथारलासो आं सानथिं बाथिं उन्दुनाय सानथिं बाथिं उन्दुनानै मा गाख्राबना थालायखो बियो र' बिखौ नायनांगौला आंब्ला सनालै दाउदै लोखि आंनि एबार नों आङो जुलापि लाबोखागोनलै। ओ बेटा नोङो बिदिसो सानथिं बान्थिं उन्दुनानै मोसौ दोस्लायनो थाङा माया सिमांसो नुगासिनो नोंखौ र' आंब्ला नायनांगौला मा सिमां नुबाय थादों नोंलाय? मा जाखो आयै मा जाखोसो होनदों नों बेटा मा सिमां नुबाय थाया सानथिं बाथिं उन्दुनाय साला मोसौआ माबायदि दोस्लायो नङाबा नोंखौ नै लावथि लायनोसै आं। आया मा सिमांसोमोनब्रा आंलाय बेखौनो मोगथां सानोमोन बिदिलाय बोरै जाथावखोब्रा थै आरो मा सानाबाय थाखो माबा दोस्लायदों मोसौआ दोस्लायनोसै दे दोस्लायनोसै आं माबा दोस्लाय नङाबा दिनै ओंखाम मोनजाखागोनबो। बे बिमा बुरि सासेया मानो दाबो थैगानो रोंलाब्रा दिस्टार्ब एथ' सिमां नुफुनायाव साला धंस' खालामबाय साला आरोबा मा जाबावगौमोन थै मारल' जाबायलै साला बे बिमा बुरि सासेनि थाखायनो आंनासो सिमाङा आद्रा जाबाय
सालाबिबा मा मा जाबावगौमोन एथ' आरो दाउखालिजों आंजों लोगो हमनायनि सिमांमोन आयौ नुबावगोन ना नुबावलालै दाउफोराव नुबावलै इसोर आसलथे सिमाङा मानो मोगथां जायाब्रा सिमाङा दिनै मोगथां जानायबा आयु जि गोजोनगौमोनलै आङो आरो बिनिसाय गोजोनै बहा थाबावनो बेनो आंनि जोबथा गोजोननाय जागौमोन आयु दाउखालि सना नों आंनि जिउनि मा बोखोनो थाखो जाम्बा बायदिनो दाबो थाङाखै नोङो मोसौ दोस्लायनो थांनोसैलै र' नै थांनोसै बे मोसौ मासेखौ खदाय जोस्लायबाय थांगौ र' साला मालाबा रावबो खेबा फाननासो दोनसिगोन आं सिरि सिरिनो